बे समाव फिन BPF दोलोनि मोनसे गिदिर खहा सानफा एफा BPF दोलोखौ नागारनाया सोलिबाय थानाय समावनो दिनै BPF दोलोखौ नागारबावदों माखासे दैदेनगिरिफ्रा। नंगौ दिनै चिरां जिल्लायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननायखौ मोजां मोननानै BPFनि 4 दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोआव जयेन जादों। 14 नं चिरां दुवार UPPLनि सिङाव दिनै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव BPF दोलोनि एबा नखरसेनिनो 4 गोख्रों दैदेनगिरिफ्रा उदय नार्जारी, चन्दन बरगयारी, प्रमोद बरगयारी, रहिम बसुमतारीया UPPL दोलोआव जयेन जादों। UPPL दोलोआव जयेन जानाय बिसोर गोदान सोद्रोमाफोरखौ गांफा गांफायै आर'नाइजों बरायनायखौबो नुनो मोननाय जादों। उद्देश्यआ बेनो माने जों गिबियाव बेफोरखौमोन नंगौ दा जोङो BPFनिफ्राय जोङो गावनो गोसो मोदोम जिउ होनानै जों दा सोलायबाय BPFनिफ्राय जों दा फैनानै जों दा बे गोदान सरकारजोंनो जों दिनै मोजाङैनो माने जौगानायजों लोगोसे गासैबो बिथिङाव मोजाङैनो हेफाजाब होलायनानै मावलायलांनोसै होननानै जों फैनाय जादों आरो दा जोङो गासैबो न'खरनि जोंजों लोगोसे फैजोबनाय जाबाय दा मथा मथि जायफोरा न'खराव थाबोदों जायफ्रा लिस्टआव होजादों बिसोरबो गासैबो फैजोबनाय जाबाय दा जोङो गार्जेनजों न'खरनि दा आरो बिजोंजों लोगोसे जायफ्रानाखि जोंजों आवगायाव BPFआव थानानै जौगानो होबोदोंमोन बिसोरबो फैगोन निश्चय दा आंनि माखासे गामिनि आरो आंनि लोगोनि माखासे गामिनि गासैबो फैगोन आरो दा बेजों लोगोसे जों दिनै जायफ्रानाखि जोंखौ सफैबाय बेल' नङा आरो न'खरनि मानसियाबो गावबा गाव मोनफा मोनफा इंलिसाव थानायलाय सफैनाय जायाखिसै दा आंनि बुंनांगौआ बेखिनि आरो गोबाव समनिफ्रायनो जोङो प्लान लाबाय थाखादों नङा होमबा जोंनि गेजेराव मोनथिलायखानाय अब्लाबो आं फंनैसो बाथ्राखौ बे खाबुजोंनो सरजाबनानै बुंफानो नागिरबाय UPPL दोलोनि जा थांखि बे थांखिया थांनाय 1929निफ्राय प्राय 100 बोसोरनि खाथियाव जोङो थांगासिनो दङ। बर' हारिया जा थांखिजों ट्राइबेल लिग समनिफ्राय सोमावसारबोदों बे खामानिखौ मावफुंनायनि मोनसे हाबाफारि होननानै जोङो थांखि लादों। मानोना नोंगौ 17 बोसोर BPFआ जा खाबुखौ मोनदोंमोन बे खाबुखौ बिथांमोना मावनो गावसोरनि बेक्तिगत स्वार्थआव जागोन ना सोरनिबा थुज्लायनायाव जागोन बिथांमोना मावनो खाबुखौ मोनदोंब्लाबो मावनो हायाखिसै आरो गोनो गोथोनि गेजेरजों गासैखौबो सिलिंखार खालामलांबाय। दा बिनिखायनो जोंनि बे 5 बोसोरनि समाव जेरावहाय जों NDB आबसु ओमफ्राय गुबुन गुबुन संगठननिफ्राय फैनानै ज' जानानै दिनैनि सरकारखौ दैदेनदों बा सामलायदों बे सरकारनि थांखिया जादों 100 बोसोरनि फ्राय खाथिनि समनि जोंनि सोमावसारनायनि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जोंनि जा मोगथाङारि मिजिं बे मिजिंखौ जोङो फ्राय मोगथाङाव जाफुंहोबाय। दाबो BPFआ बुंगासिनो दङ जदिव दाखालि हाग्रामाया वेलकाम बानायदोंबाबो उदालगुरियावनो बिनि सेन्टारा जानांगौ होननानै सानजाहा बानायनाय मोननै डिस्ट्रिक्टनि जा एरिया बेखौ उदालगुरिखौनो सेन्टार खालामनायनि माबा लानानै माने जोंनि गेजेराव गोनो गोथो लाबोफिननायनि मोनसे हाबाफारि लादों। जेखियानो जाया आं बेखायनो बुंनो नागिरदों बेजों लोब्बा लानानै दाखालि इलेक्सन खालामबाय। इलेक्सन खालामनायनि जोंहा गोबां बाथ्रा दङ। मानोना निउ इनक्रसखौ जोङो मालाबाबो दोनखानाय नङा। बेवहाय ख्रिस्टान हिन्दु गुबुन गुबुन धोरोमजों सोमोन्दो लानानै दाहाल खालामनानै बासायनायनि बाथ्राखौ फैनो हाया। मानोना हाग्राया थायोब्लासो जोंनि इयुन जिउआ थागोनखाय जोङो साहा ओनसोलनि हाफोरखौ रैखाथि होनानै सोनाब साइजों बा खोला साइजों
जोंनि फिसाफोरखौ माबोरै जों बारायलांनो हागोन बेखौ जोङो सिमां खालामनानै इभेक्सनखौ जागायजेनदों। साहा बानायजेनदों, गाबोन सबनिया नोंथांमोना नाय सोनाब खोलाजोंबो जोङो इभेक्सनखौ खालामगोन। बिनि थांखिया जादों जायफ्रा जेनुइन जोंनि बिटिआरनि मानसि नङा, बिथांमोना हा मोननायनि मोन्थायानो गैया, बिसोरखौ जों बेवहाय लाखिनायनि बाथ्रायानो फैनो हाया आरो बेफोरखौ जोङो बोखानानै जोंनि मानसिफोरखौ जों सोहैफिनगोन। बे जोंनि सिमां। ओंखायनो जोंनि गेजेराव गोबां बार होनो नागिरो बिपिएफआ, जेब्लायबो नांलायनाय खमलायनाय, दाथ' ख्रिस्टियान हिन्दु बायदिसिना माबा लाबोदों। दाखालि अनजुलि दैमारिया जोंनि एक्स-एनडिपि वर्कारफोरखौ लाना थांफानानै बोरमा साजायनानै बिथाङा माबायदि स्टेटमेन्ट होदों नुवाखै? सासे लेखा गोरों आइजो, बर' समाजाव लेखा गोरोंसिन, बयनिख्रुइ मुखियासिन आइजो होननानै मोनसे समाव जोंनि बर' समाजा एक्सेप्ट खालामदोंमोन। दानि दिनाव नुनो हाबाय राजनैतिक स्वार्थनि थाखाय बयनिख्रुइ थार्ड क्लाससिन आइजो होनोब्ला अनजुलि दैमारिया गाव सिनायथि होनानै लादों। बियो 2006 सननि आयेनखौ मोनथिनानैबो मोनथिजासे बुंनायनि थाखाय। बेनिखायनो जोङो खावलायदों, जोंनि थांखिया जों गावबा गाव रायजो राजा जानायनि नङा, रायजो जानायनिबो थांखि नङा। जों गासैबो इकुवेलि, गासैबो गाज्रि माने बिथिंनिफ्राय जोङो जोंनि समाजखौ माबोरै नंगौ बिथिंजों जोङो दैदेनलांनो हागोन, बे थांखिजोंसो जोंनि सरकार। आरो मोनसे खोन्थाया रोखाखा, दिनैनि दिनाव फैगौ 5 बोसोरनि थाखाय जोंनि सरकारखौ रावबो हिलायनो हाला। बेखौ आं नोंथांमोननो लिरना होनो हायो। मानोना सोरबा सासे सानैया जेननो हागौ, खिन्थु सरकारा नैबे 3 बोसोरनि उनाव जेब्ला इलेक्सन जागोन, बे 5 बोसोराबो इउपिपिएलआनो जाखागोन। बे गेरेन्टिखासै। बेनिखायनो आं बरायबाय नोंथांमोनखौ, आरो जोङो ज' जाजाय खामानि मावलाङो। थांनाय 17 बोसोराव जोंनि जा मोनै जोंनि जोलैखौ, इयुन जोलैखौ साजायनो नागिरनाय, इयुन जोलैखौ दाखांनो नागिरनाय जोंनि जा मिजिं, बे मिजिंखौ मावफुंलांनायाव जों साफ्रोमनिबो हेफाजाब नांगोन। आइजोआनो जा, हौवाफ्रानो जा, सेंग्रा सिख्लाफ्रानो जा, साफ्रोमबो दैदेनगिरियानो जा, चार्च मेम्बारानो जा, सासे मोजां मानसिखौ सायख'नानै जोङो माबोरै जोंनि इयुनखौ दानो हागोन बेखौसो जोङो नोजोर होलायनांगोन। बेनिखायनो आं बेक्तिगत जानानै, जुदिअ मास मोननैनि सिगांनिफ्रायनो सोमोन्दोआ दंबाय थाखायोमोन बिआइनि थ्रुयैदि बिथांमोननि जयननि सोमोन्दै, दा साब्रै दिनै गासिबो नांदेर बंदेरानो जाजोबखाबाय नङा होमबा, मानसि एरिया हिसाबैबो। आसा खालामदों जायफोर फैयाखै टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय